गिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धोरोम बसुमतारी इउटुब चेनेलाव आरोबाव फिनखे बरायना लाबावबाय। जोंहा गुवाहाटी नोगोरमायाव जोंनि बर' आइजो साथाम एबा बर' हिन्जाव साथामा बांगाल हौवाजों थगायनानै खनसेयैनो साथामबो मा बानाय जादों, जाहाथे बेनि सोमोन्दै फंनैसो सावरायनि। थ'दो बिदिबा ना भिडिअखौ नायग्रोनि, बिनि उनाव सावरायगोन। আমার মানে এই দুজনী ছোৱালী বাহিৰত আৰু এজনী আছে ব্যক্তিগত, দুজনী ছোৱালী বাহিৰত আৰু এজনী আছে ব্যক্তিগত সম্পৰ্কৰ ইহঁতক মানে গাৰ্লফ্ৰেণ্ড বয়ফ্ৰেণ্ড, কিন্তু গাৰ্লফ্ৰেণ্ড বয়ফ্ৰেণ্ড কেইজনৰ লগত থাকে, একজনৰ লগতে থাকে। তিনিজনী ছোৱালীৰ লগত মানে লিলিমাই, এইজন ল'ৰা মুছলিম ল'ৰা, আৰু ইহঁতে মানে জনগোষ্ঠীয় ছোৱালী, সম্প্ৰদায় বড়ো সম্প্ৰদায়ৰ হয়। আৰু তিনিজনীকে ছোৱালী মানে ইমান দিনে ধৰি ইহঁতক ব্যক্তিগত সম্পৰ্কৰ মানে ভিডিঅ' ফটোবিলাক নেটত এৰি দিম বুলি ব্লেকমেইল কৰি এনেকে ৰুমত লৈ আহে। যদি শাৰীৰিক সম্পৰ্ক স্থাপন নকৰে তেতিয়াহ'লে এনেকে আজি ভয় ভাবুকে দেখুৱাই এজনী ছোৱালী, কেইজনী ছোৱালী ৰুমৰ ভিতৰতে আমি আদৰিতে ধৰিছো। এতিয়া বাকী এইখিনি আমি কৈছো, আমি যি কৰিব লাগে ছোৱালীজনীতো বচালো, আজি ৰেপ কৰাৰ নিচিনা অৱস্থা। ৰুমৰ ভিতৰত আমি বাকীখিনি আপোনালোকে দেখিছেই। এতিয়া কথা এইটোৱে, আমি বাকী অসমবাসী ৰাইজক ধৰিছো এই ল'ৰাজনকে কালপিতজনৰ ওপৰত কি কৰিব থাকে। একবার ইনস্টাগ্রামত যে আপলোড করে কিনে বেয়া বেয়া ফটোগিলা দিব খুঁজে, আর বাইদেউ দাদা এনক ফোন মারি মারি ডিস্টার্ব দি থাকে। আৰু এটা ছোৱালী আছে, তাকো হেংগাই কৰি আছে বিচাৰা। আমাৰ লগতো ইমান কাজিয়াও লাগছে, হলেও আমি তাক নাম্বাৰটো বিচাৰি নাপালো। তাকো আনিব খুজিছিলো, আমি তাক সাজা দিম কৈ কিনে। তাক সাজা দিবাই লাগে, কেলে মানে বহুত বেয়া কাম কৰি আছে আৰু সিদিনা আমাক ঠকাই কিনে। আমাৰ লগতো ইমান কাজিয়াও লাগছে, হলেও আমি তাক নাম্বাৰটো বিচাৰি নাপালো। তাকো আনিব খুজিছিলো, আমি তাক সাজা দিম কৈ কিনে। তাক সাজা দিবাই লাগে, কেলে মানে বহুত বেয়া কাম কৰি আছে আৰু সিদিনা আমাক ঠকাই কিনে। আমাৰ লগতো ইমান কাজিয়াও লাগছে, হলেও আমি তাক নাম্বাৰটো বিচাৰি নাপালো। তাকো আনিব খুজিছিলো, আমি তাক সাজা দিম কৈ কিনে। তাক সাজা भिडिअखौ नुना बुजिखाबाय जानांगौ आं सोरनि सायाव सावरायगोन एबा सोरनि सायाव मा बुंगोन। आंनि बुंनांगौआ बेसो, जोंहा बर' आइजो जाय आइजोफ्रा एबा हिन्जाव माहारिफ्रा गुबुन हारिनि हौवाफोरखौ मोजां मोनो, गोसो थोयै हाबा जालायो, आं बिसोरनि सायावसो बुंदों दै, नाथाय गासिखौबो बुङाखै। जाय गुबुन हारिनि हौवाफोरजों मोजां मोनज्लायो एबा गोसो थोलायो, नोंथांमोना दानिफ्रायनो बुजिदो बेसेबां मा खालामजादों नुवाखै। दाबोथ' मोनसे भिडिअ', जे भिडिअ'खौ आं होदों, बे भिडिअ'आव नोंथांमोना नायनानै बुजिखाबाय जानांगौ। खनसेयैनो बांगाल हौवा सासेया साथाम बर' आइजोफोरखौ थगायनानै मा खालामदों, बिथाङा मा गाज्रि हाबा मावदों, जाहाथे बर' सिख्लाफोर एबा आइजोफोर, नोंसोर जुदि लाइ होआबा गुबुन हारिनि हौवाया नोंसोरखौ जेबो खालामनो हाया। सोर मा खालामनो, गाव जुदि थिग थायोबा। नोंथांमोना बेनि थाखायनो बुजिदो, नोंथांमोना जुदि हाबा जानो गोसो दंबा गावनि हारिनि हौवाजोंनो हाबा जा, गुबुन हारिनि हौवाजों हाबा जानाङा। गुबुन हारिनि हौवाजों हाबा जायोब्ला नोंखौ गोदानावल' अनफ्लागोन, थगायफ्लागोन। बेनि उनाव बिसोर मा खालामगोन, नोंखौ गारगोन एबा सोरखौबा बुथारगोन एबा सोरखौबा माबा मोनसे खालामनानै गुबुनाव फानहैगोन। जोंनि बर' आइजोफ्राथ' गोबाङानो नुखाबाय, अब्लाबो मानो गिनो रोङा। बर' आइजोफोर जाय गुबुन हारिजों हाबा जायो एबा गुबुन हारिजों गोसो थोलाया, आं बेखौसो बुंदो दै। आरो जुदि नै दा जि गुवाहाटीयाव साथाम बर' आइजोआ बांगाल हौवाजों थगायनानै लिंहरजादों एबा गाज्रि खामानि मावजादों, नोंथांमोना जुदि इसोरजों बे बांगाल हौवाजों माबा मोनसे लिंक गैया एबा फ्रेन्डशिपआव गैया, अब्ला नोंनि फट'खौ लानानै माबोरै ब्लेकमेलिं खालामनो एबा नोंखौ माबोरै दम होनो मोनखो बेबायदि? नोंसोर खमसे खम एसे गावखौनो एसे मोजां जानो नाजा।
आरो गुबुना दमयो होथों नोंसोरथ' बिसोरखौ माबा मोनसे खालामनो राहा लामाथ' दङ नोंसोर खमसे खमथ' गोरों गोरा एबा अबेबा थानाफ्राव थांनानै खमसे खमथ' नोंसोरो बे मानसिनि सायाव खमसे खम एन्ट्रि होनो हायो आमुक आमुक मानसिया जोंखौ बेबायदि खालामदों होननानै नोंसोर जेबो खालामाबासिनो मा दरखार सासे बांगाल हौवाजों थांफानो नोंसोरो हो जाय जाय बेबायदि जादों आं इखौसो होनदो दै गासिखौबो होनाखै आरो बर' आइजोफोर नोंथांमोना जुदि दासिमबो सोरबाया बेबायदि सोरबा गुबुन हारिनि हौवा एबा सेंग्राजों गोसोथोलायना हाबा जानो सानदोंबा नोंथांमोना दिनैनिफ्राय गारदो नोंथांमोना नुखाबायानो जानांगौ ना आरो आं बेनि सायाव बारा गोबाव बुंला आरो मोनसे भिडिअ फैबाय दं जाहाथे बे भिडिअखौ आं नोंथांमोननो देखायनि जोंहा बिटिसि एबा बिटिआरनि गेदेरमा प्रमद बर' सार एबा इउपिपिएल सरकारनि सायाव जोंनि बर' आइजो नङा गुबुन हारिनि आइजोफ्रा मा बुंदों जाहाथे नोंथांमोना खोनासंग्रोदो एबा भिडिअखौ नायलांग्रोदो बेनि उनाव फिन सावरायबावनोसै ना ট্রাক্টর আমার না লাগে ট্রাক্টরে ধ্বংস করলা কি ধ্বংস করলো ধ্বংস করা নাই एसु इउपिपिएल प्रमद बर' रोनगोरा नार्जारि बे न'खरावनो बै समाव खेबसेनो आलादा रायजो दानायनि मुङाव साब्रै आंनि परिबारनिफ्रायनो जिउ जोबलांदों मानाव गेदेर साफ्रोमबो रायजो राजाफोर इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो मावथि नोंथांमोननिसिम आं मोनसे खावलायनाय जे जोङो गोलाव सम राजनितिनि बाथ्रा लानानै एसे नांलायबोबाय बोराबलायबोबाय दा बेखाय गुबुन दलनि मानसिफ्रा गुबुन दलाव थाङोब्ला डेफिनेटलि एसे उसुबिदा मोननाया थायो एडजास्टमेन्टनि एसे साइकोलजिकेलि प्रब्लेम मोनो दा जेरैहाय आंजों लोगोसे गोबांथार টাঙ্গলের মানুষ কি আপনি ট্রাক্টর ট্রাক্টর আমার না লাগে ট্রাক্টরে ধ্বংস করলা কি ধ্বংস করলো ধ্বংস করা নাই গরিব দুখিয়া কি চিনি নাপায় নহয় কি চিনি নাপায়তো ঘাগৰামা মহিলা ইমান হি হেৰি মানুহ গরিব দুখিয়াৰ কাৰণে সি মাথা মাৰি সি আইসখান চলাইছে মাজৰ ঘৰত ফাৰি মাৰি এহেঁতে ডেগাৰ মাৰি বুকত ফালি এহেঁতে লৈ খানে আমাৰ গাঁওখন একটা ধ্বংস কৰি দিলা অসমখন আমার আরো নালাগে ট্রাক্টর ট্রাক্টর নালাগে নালাগে কি হাল কি এনে মারবে আমি নাঙ্গল দিয়ে মারি কি আজকাল ট্রাক্টর দিয়ে মারি ট্রাক্টরের কাম নাই ট্রাক্টরের বেলা গেছি এটা ট্রাক্টর বেলা গেছে বেলা গেছি এটা হয় গেরুয়ার মানুহ কয় ট্রাক্টর হাঁটাও গেরুয়ার মানুহ কয় ট্রাক্টর হাঁটাও নাঙ্গলে দিয়ে হাল পাবো আমি এটা নাঙ্গলত যাই সোমাম কাক গতিকে আমি সব রাইজ মিলি আমি নাঙ্গল प्रमद बर' नोङो फंबाय जोंनि खोथाखौ बाद हो नोङो नोंखौ सिन्था खालाम एसु इउपिपिएल प्रमद बर' रोनगोरा नार्जारि रायजो राजा आइ आफाफ्रा नुदों आरो बुंसोलायदों जोबनोसैखाय बिसोरो बाज्ल'स्राबाय होननानै बाज्ल'स्रानाय बेयो बाज्ल'स्रानाय नङा होमबा गजब बेइज्जती है এইবার নির্বাচনত ইউপিপিএল দলে না বিজেপি না এজিপি না কংগ্রেছ কোনো দলক না আমি সিট এৰি দিছোঁ না আমি সিট লৈছোঁ আমি অকলে খেলিছোঁ অকলে জিকিম অকলে চৰকাৰ বনাম जेलाव थानाय जोहोलाव रन्जन दैमारिनि बिखय बेल हियारिं बेबो दिनै जागोन गाबोन जागोन बा आरो प्रमद बर' सारा सुइजारलेण्डनि सिमालङाव बिथाङा उन्दुलांबाय लोगोसे गबिन्द सारमोनहाबो दिनै सुइजारलेण्डनि सिमाङाव उन्दुलांनानै गरदनाय खोथाखौसो बुंदों एनजिबिफोरनि रिहाबिलिटेसनाबो मोनजोब्बाय मोननांगौ गैला बा मार्टिसफोरनि मोनथायाबो मोनजोब्बाय बे खोथा बुङो मोनाखै होफुङा गालांबाय बिदि बुंनो हाखो बा फंबाय बिदा जोहोलाव एनडिबिफ्रा जे हारिनि अलखदनि थाखाय हारिनि थाखाय नांदोंमोन हाथियार दैनानै जिउ बावदों खायसेया दिनै थांनानै थादोंबाबो केसफ्रानो उइथड्र'खौनो जायाखै केसनि सायावथ' जेबो मावाखै दिनै फंबायफोरनि दिनै केसफोरखौबो बोखांनायनि खोथायानो गैया रायजो राजा आइ आफाया नेनानै थायो हियारिंनि खोथाखौ बुंनाय खोनाया आइ आफा रायजो राजा नेनानै दं हर आच्छा इउनाइटेड फोरम आरो मार्टिस फेमिलि बेहाय मोनसे माने खौसेथिनि आरो जुथुमाजों लोगोसे राजाफ्राथ' भिडिअखौ नुखाबाय जानांगौ आरोबाव आं जोबथारनायाव फंनैसो बाथ्रा सावरायबावनोसै जोंहा बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङाव खनसेयैनो जोंहा न'खरसेयाव साब्रै गावथार जादों आरो सासेया दासिमबो जेने तेने
नोरजियायै थांना दं जाहाथे बेफोरनि मार्टियार्सफोरनि अनसुंथाइ एबा मार्टियार्सफोरखौ मोनैनि जाहोनाव जोंहा अलिम्पिक गेलेनाय मोनसे समनि मुंदांखा आबौआ गावनि खुगाजों मोजाङै बुंनानै होलांबाय जाहाथे बेखौबो आं रायजोफोरनि सिगाङावनो बुंबाय आरो जोंहा मा होनना बुंदों जोंहा बिटिसि एबा बिटिआरनि चिफ गेदेरमा प्रमद बर' सारखौ होनना बुंदों ट्रेक्टर आमाक नालागे ट्रेक्टरे ध्वंस करिले এতিয়া কি কৰিবনো नांगोलजोंसो हालौसिगोन जाहैबाय माने जोंनो हाग्रामा सरकारखौसो नांगौ बिथांमोना बुंदों। नायगिरि रायजोफोर दिनैनि भिडिअआ गोबां गोलाव जाबाय बेनि थाखायनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।